स' लोगोफोर जोङो थांनाय माखासे समनिफ्राय लानानै मिथि नार्जारिनि सोमोन्दै गोबांथार ससियेल मिडियायावहाय सावरायदोंमोन। बिथाङा सोरजों थांदों आरो बबेयाव थांखो होननानै गोबांथार जोङो कुइसन ओंखारलायदोंमोन, सोंथि सोंलायदोंमोन। नाथाय जों ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नुनो मोनबाय मिथि नार्जारिया गावनि हास्थायनाय बायदि अराय समनि थाखाय सासे मिथिंगा बर'जोंहाय जुलि जाबाय। आं सानदोंमोन मिथि नार्जारिनि जुलिया गाजा गोमजायै ग्रोम ग्रोम रायजोफोरखौ लानानैहाय जुलि जागोन होननानै सासे बयजोंबो सिनायजानाय एक्ट्रेस हिसाबै। नाथाय मिथि नार्जारिनि जुलिया दिनैहाय स्रोदै जानानै थांबाय। रायजो राजा नोंथांमोन, आरोबाव मोनसे दुखुनांथावनि बाथ्रा, मिथि नार्जारिहा आरोबाव सासे बयफ्रेन्ड दङमोन होननानै जों खोनानो मोन्दों। बिथाङा दिनैहाय मिथि नार्जारिनि जुलि जानायखौ खोनानानैहाय आखाइयाव जौ लानानै फेग्रा बेसादखौ लानानै गावनि देहाखौहाय नस्थ' खालामनानै लादों होननानैहाय गोबांथार इउटुबार्सफ्रा फोरमायगासिनो दङ। नाथाय आं सान्दों सासे हिनजावखौ मोनैनि थाखाय गावनि देहाखौहाय नस्थ' खालामना लानाया बियो मोजां नङा। मिथि नार्जारि बायदि आइजोखौहाय नोंथाङा उननि समावहाय जेब्ला नोंथांनि समा सफैगोन अब्ला नोङो मोनगोन। बेनिखायनो नोंथाङा गावनि गोसोखौहाय कन्ट्रल खालामनानै ला। जेब्लानाखि सेंग्रा सिख्ला लाइमोन बैसो, बे समावहाय बयहाबो गार्लफ्रेन्ड आरो बयफ्रेन्डआ थाखायो। बेनिखायनो नोंथाङा गावनि गोसोखौ हमथानानै लाखिनायानो मोजां। दिनैहाय मिथि नार्जारिया नोंनि थाखाय नङामोन। नोंनि खाफालावहाय मिथि नार्जारिखौहाय जगायनानै होआखैमोन। बेनिखायनो नोंथाङा मिथि नार्जारिखौहाय मोननो हायाखै हास्थायब्लाबो। स' रायजोफोर गासैबो इसोरनि होनाय मोनसे रेखा। इसोरा जुदि नोंथांखौ होयोब्ला अब्ला नोंथाङा मोनगोन, आरो जुदि इसोरा नोंथांनो होनो थाखाय इस्सा गैयाब्ला नोंथाङा मोननाय नङा। जिखि जादोला मिथि नार्जारिया मिथिंगा बर'जोंहाय जुलि जाबाय। बिथाङा अराय समनि थाखाय रायजो जालांनो थाखाय बिथांजोंहाय जुलि जाबाय। बिथांनि मेरिड लाइफआ जेब्लायबो मोजाङै सोलिलांबाय थाथोंसै। जेन' इसोरा बिथांमोननि मेरिजखौहाय बा बिथांमोननि संसार जानायावहाय हेफाजाब होयो, बेखौनो आंनिफ्राय हेपि मेरिड लाइफ बावहरनानै आं बे भिडिअखौहाय बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों, बाय बाय।